बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय नैबे फोरमायसालि रेभिनिउ भिलेजनि सिङाव आवजारबारि गामियाव थांनाय हराव मोनसे नखराव बिमल मुसाहारि मुंनि सासे नखराव मैदेरा फैनानै गोबांथार खहा खालामलांबाय। PMOI न' लुगासिनो दंमोन, इनकमप्लिट जानानै दङमोन। बेखौबो सिफायनानै बे सिङाव थानाय 9 बस्ता माइखौ मैदेरा गासैखौबो बुफ्रुनानै जालांजोबदों। लोगोसे साखाथियावनो थानाय खोथिया थिलि, खोथिया फोनानै दङमोन, बेखौबो गासैबो नस्थ' खालामलांजोब्बाय। लोगोसे 6 दाल गय बिफां बेवहाय नस्थ' खालामलांदों आरो मानसि उन्दुग्रा न' मोनसे बेखौबो सिफायनो नागिरदोंमोन, नाथाय हायाखिसै। बेबायदिनो जाहारनि मैदेरा फैनानै जोंनि नखरफोरखौ बेबायदि सिलिंखार खालामफैबाय थानायखौ जोंनि बिजनी ओनसोलाव नुबाय थानाय जादों। आरो दिनै जाय नखरा थांनाय मोनायाव सिलिंखार खालामफैबाय, जोबोद गोरिब नखर, बे माइखौनो लानानै बिथाङा संसार जानायनि खोथा दङमोन। दिनैहाय गासैबो माइखौनो जालांजोबनायनि जाहोनाव दुखुथिया नखरा गोबां आंखालाव जेंनायाव गोग्लैनानै दङ। दिनै जोङो खावलायगोन चेनेलनि गेजेरजों बे हाग्रा ओनसोलनि जि मानसि आरो जुनारजों कनफ्लिक्ट जाबाय थादों, बेखौ थाबैनो फोजोबनो थाखाय फेन्सिंनि बेब'स्थाखौ गोरायै खालामनांगौ। थाबैनो जाहाथे बे फेन्सिंखौ आबुं खालामो। जोङो सिगाङाव सावरायनायाव बुंदोंमोन जे 24 किल'मिटारनि मोनसे फेन्सिं, स्मार्ट फेन्सिं, बेयो सेंसन जाबाय, थाबैनो मावसिगोन। नाथाय 2 नम्बर खुख्लुं हादाननि 2 नम्बरसिमल' मावनानै बाखि ससेखौ मावाखिसै। बेखायनो जोङो जिखिनि आद्रा दंबावो फेन्सिंनि, बे फेन्सिंखौ थाबैनो मावना होनो थाखाय खावलायदों। नङाबा बेबायदिनो जोंनि हाग्रा साखाथियाव थानाय बर' गामिफ्रा, बर' नखरफ्रा बेबायदिनो खैफोदाव गोलैनांबाय थागोन। आरो गोबां बेवहाय हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंनि जिउबो खहा खालामनाय जोंनियाव सिगां समाव जादों। बेखायनो जोंखौ जाहाथे बेबायदि सिलिंखार खालामफैनो हाया, जोंनि नखरफोराव दुखु दाहा खालामफैनो हाया, बिनि थाखायनो बे फेन्सिंनि बेब'स्थाखौ थाबैनो खालामनो थाखाय जोङो बिटिआर खुंथायनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायबाय जाहाथे बेखौ थाबैनो खालामना होयो। आरो नैबे बिमल मुसाहारिनि जि PMOI न'आ इनकमप्लिट दङमोन, दा बेखौ सिफायना गालांबाय आरो बियो गोदानै बेखौ बुफायफिननानै बानायाबा बियो जानाय नंला। बेखायनो बे PMOI न'खौ थाबैनो सेंसन खालामना होफिननांगौ, जोङो बेखौ खावलायबाय सरकारखौ। लोगोसे जि खहा जाबाय, खोथिया माइ खहा जाबाय, लोगोसे गय बिफां खहा जाबाय, बे खहा जानायफोरखौ जाहाथे कम्पेनसेसन हिसाबै बिथांनि नखरनो होयो, जोङो दिनै खावलायबाय।